लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआ जागोन माने आंनि सामाया आंनो दख'ना गिफ्ट हरदों आरोना, दख'ना गिफ्ट हरदों, बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों। ओमफ्राय बे सामाया आंनो दख'ना हरनाया हप्तासे एसे बारबाय आरोना, ओमफ्राय आङो बे हरनाय दख'नाखौ दासिमबो नायाखै। ओमफ्रायो आं नायथ'थ' नोंसोरनोबो एसे देखायनोसै ओमफ्राय आं आंनि सामाखौ एसे खोन्थाग्रोनोसै आरोना, माबोरै आंजों सामा जानाय, बबेयावहाय लोगो मोनज्लायनाय, ओमफ्राय आंनि सामाया बबेनि, मा खालामो, बेफोरखौ आङो एसे खोन्थाग्रोनोसै। माने आंनि सामाया अदालगुरि कापुरपुरानि आरोना, बेबो हाबा जाबाय, गथ' खासे दं बेस्रा फिसाला। ओमफ्राय दा सामाया दख'ना आरि फानो आरोना, बिराद मोजां मोजां दख'ना फानो। ओमफ्राय बेजों आङो माबोरै सामा जानाय बेखौ दाना एसे खोन्थालायनोसै। अदालगुरियावदि खनसे साहित्य सभा जा गिदिर जादोंमोन ना, बेयावहाय आङो मोसानो थांदोंमोन आरोना। ओमफ्रायो आङो क्लास 8 समाव मोनदां, क्लास 8 बेयाव मोसानो थांदोंमोन। ओमफ्राय बे सामायाबो बेयाव मोसानो फैदोंमोन। ओमफ्राय बेयावनो लोगो मोनज्लायबाय, लोगो मोनज्लायनानै बिदिनो बिलोगो सामा लिंलायलायबाय आरोना। सामा बे मा होनगोन, बिलोगो खायो नङा, बिदिथ' खाथाराखै, अब्लाबो जोङो सामा लिंनानै दा सामायानो जाबाय आरोना, सामायानो जाबाय। ओमफ्राय बियो आंनो दख'ना गांसे गिफ्ट हरदों बार्थडेनि नामाव, आंनि बार्थडेनि नामाव। ओमफ्राय माने आं दख'नाखौ नुखांखाबाय, बियो स्टेटासाव होनानै लादोंमोन। ओमफ्राय आङो बायनोसो बिदोंमोन आरोना दख'नाखौ। आं बिराद फसायबाय सामा, आङो दख'नाखौ बायनोसै होननानै बुंदोंमोन, खिन्थु फैसा लायासै आरोना सामाया, बिलोगोनिखाय नामाथाय मिन्थिला। ओमफ्राय दाना आङो बे दख'नाखौ आं नायथ'थ' नोंसोरनोबो देखायनोसै, नोंसोरो माबादि नुगोनथाय मिन्थिया। आंथ' स्टेटासाव नुनायाव बिराद मोजां नुदों, खिन्थु रियेलाव नायाखै, रियेलाव माबादि मिन्थिला। जिखिजाया नायनोसै आरोना, नोंसोरबो नायलांदो एसे। ओमफ्राय दख'नाया खाथियावनो दंखायो र'। नै दख'नाया बिदन आरोना, बिदन, दख'ना बिदन, नै गुफुर, दख'ना बिदन गुफुर। मोजां नुथारदोंना लोगोफोर? नोंसोर माबादि नुदों मिन्थिला दै, खिन्थु आं बिराद मोजां मोनदों। माबायावबो मबाइलावबो बिराद मोजां नुखादोंमोन आङो। नै नायदो लोगोफोर, माबादि नांखो आंनि दख'नाखौ नोंसोरो नायनानै। खिन्थु आं बिराद मोजां नुदों, नै बिराद समायगोन आरोना, सिम्पोल। आंथ' बिराद मोजां नुबाय लोगोफोर दख'नाखौ, नोंसोर माबादि नुखो मिन्थिला। ओमफ्राय आं आंनि सामाखौ बुंनोसै, थेंक इउ सामा, नोङो आंनो आंनि फसायनाय दख'नाखौ हरनायनि थाखाय थेंक इउ। आंनोथ' नोङो गिफ्ट हरबाय सामा, खिन्थु आंसो नोंनो जेबो हरनो हाया आरोना, जेबो हरनो हाया आंसो। ओमफ्राय लोगोफोर जोंहा सामाया बिराद मोजां मोजां दख'ना फानो, सोरबाफोर माने दख'नाफोर बायनोब्ला बायहैनो हागोन सामानियाव। सामाया बिराद मोजां मोजां दख'ना फानो आरोना, एसेबां दामद्रायबो लाया, एसे दाम खमावनो हरो। माने सोरबाफोर बायहैनो गोसोब्ला बायहैनो हागोन, आं बेखौबो बुंनानै होबाय। ओमफ्राय आंना भिडिअ'आबो जोबनायनि लामायाव फैसिगोन, माने आङो दख'नाखौ देखायखांबाय नालाय। ओमफ्राय नोंसोरो आंनि दख'नाखौ नायनानै माबादि मोनखो, सामाया हरनाय दख'नाया माबादि, खोन्थाहरलायलायदो लोगोफोर। आंथ' बिराद मोजां मोनदों, आं बिराद फसायखादो। दे बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअ'खौ गोरलायलायबायसो, आङो दाबावसो खाम जादोंमोन ना, गोरलायलायबायसो। बिदिब्ला आङो भिडिअ'खौ फोजोबनोसै। दाना जायफोरा आंनि भिडिअ'खौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय, आरो नेक्स्टआव माहाय गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै। बाय बाय।